बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय जि बनसु आफाद बे बनसु बे स्टुडेन्ट इउनियनाव जि आंखो स्पक्स पार्सन होबाय बेयाव आं बुंनो गोनां बेनो जे आं बावैसो थांनाय दानथामसो जाबाय बे आं मोनसे NGO आव बेबायदि खामानि मावबाय थादोंमोन बेयावनो आं बेबायदि लोगोफोरजों बेबायदि जास्ट सावरायज्लायनायमोन आरोना ओमफ्राय सावरायज्लायनायनि गेजेरजों जेनेबा आंबो हाबगोन होननानै आं बुंदोंमोन आरो बिनिफ्रायनो जि थांनाय बुधबारे जि उदालगुरियाव डिस्ट्रिक्टआव जि मिटिं जालांबाय बनसुनिफ्राय बेयाव आंखो स्पक पार्सन बेबायदि सायख'नानै होबाय नाथाय आंहा जि बनसु बे बनसुनि जेबो बेकग्राउन्डनिबो जेबो इनफरमेसन गैया आरो आंखो जि होबाय बेखौ आं बिथांमोननो खावलायहरखाबाय जे बिथांमोना आंखो जि स्पक्स पार्सन होदों बेनिफ्राय आंखौ विथड्र खालामनानै आं बिथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामहरखाबाय आरो बिथांमोना बेखौ नायसिगोन। आंहा बिथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया जेनेबा जों जि NGO जि सावरायलायदोंमोन नालाय ओमफ्राय बेयाव माखासे लोगोफोर दंमोन जों लोगोफोरजों सावरायलायदोंमोन बेयावनो ओरैनो जास्ट स्लाइटलि आरोना थागोन होननानै आं बुंदोंमोन बेबायदिनो बिदि जकिं सिस्टेमैबाबो बेबायदिनो जालांबाय आरोना दायो दा जोबनाय बुब्लियाव बेबायदि आंखो स्पक्स पार्सनाव बेबायदि सोना होबाय आरो आंहा जेबो आइडिया गैया जों लोगोफोरानो दंमोन आं बेखौ जेबो मिथिथ'ला बिथांमोना लादोंबो जानो हागौ सोरबा नाथाय आं कन्टेक्ट लायाखै आरो लोगो सासे सानैनिल' आंहा कन्टेक्ट दङ आरो रावजोंबो आंहा कन्टेक्ट गैया। नोंथांनि फिसाज्लाखौ बनसु फरायसा आफादाव स्पिकार महरै बिबान लानानै नोंथाङा मा सानो? आंथ' आंनि फिसाखौ बेबायदि हगारगोन होननानै सानाखै आं फिसाखौ आंहा जि खामानि मावग्रा मानसि गैया आरो बाहेरायाव बेबायदि ओंखारबाय थानो हाया आरो आंहा न'आव रावबो मावग्रा गैया आरो आंहा गारजेनबो गैया ओंखायनो आं बेबायदि खामानि सानैल'सो आंहा बिमा फिसा सानैल' ओमफ्राय सासे हाबा जाबाय साथाममोन आरो আপোনাৰ সন্তান GNM বা ANM নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি? দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই। এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত। যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022।